दिनै गोबाव सम बिटिसि बिटिआर सरकार थासेयावबो नैबे चिन्न कक्सागुरि गामिया मोनसेबो जौगायाखै दा बे जायगायावहाय नोंथाङा बिसायख'थि फोसावथाय मेल खुंफु फैनानै मा बुंनो सानो? बुस्थुआ नंगौ नों होननाया जेनेबा थांनाय 17 बोसोरावबो बे ओनसोलफोरखौ जेबो नायाखै बिथांमोनाबो बुंदों आरो आंबो नुदों आरो आंबो बे ओनसोलनिनो गथ' खाथि खालानिनो बे टापुआव आंबो फैबाय थाखायोमोन बे थांनाय 17 बोसोरावथ' बेबायदि जेबो लामा लान्दबो सेंग्रेबेलबो गारखायाखै नाथाय थेवबो जोंनि नैबे 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि समाव लामाफोर एसे मावबाय सेंग्रेबेलफोर मावबाय नाथाय बे ओनसोला टापु माने एखे ओरैबो दै बेबायदि साग्लोबनाय थानाय मोनसे गेजेराव मोनसे टापुखाय बेयाव गोबां गोदोसोदों दा बेखौनो आं नायबिजिरनो फैदों आरो रायजोफोरजों रायज्लायदों दा बिथांमोननि जे माखासे समस्या बे दै बारनाय बेफोरनि बेबस्था बेफोरखौ लानानै जों सावरायलायदों आरो जों माबोरै समाधान खालामनो हायो दा आं बिथांमोननो खोथा होदों आं जिहेतु बे ओनसोलनि गथ'खाय बिथांमोननि जे समस्याफोर दं बेखौ आंबो मिथिखागौ आरो बिथांमोननो आं खोथा होदों आं मावना होगोन होननानै बे ओनसोलाव मोब्लिबनिबो माबा गैया खाबु गैया औ दा बेखौहाय मोब्लिबनि खाबुआ बे बारावहाय बेयाव फाबसिगोन संकस बे दै गेजेरावहाय मोनसे फिलार मोननै फिलार जागोन बेयाव टेन्डार जाखाबाय अलरेडि मानगोनां जोंनि एमएलए बिथाङा बेखौ बुंनायनि गेजेरजों बे अलरेडि जाबाय दा बेनिखायनो बे कन्ट्रेक्टरा फैसिगोन दै रानब्ला बे संकस दै गेजेराव बे फिलार सिखांनायनि उनाव बेयाव कारेन्टआ बारफैसिगोन आरो दा बेनिखायनो ओनसोलनोबो जों मिथिहोबाय आरो कारेन्टआ फैसिगोन होननानै नोंथाङा देरहानानै थाङोब्ला बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय मा मावगोन? बेयावथ' नोंनो टापु हिसाबैथ' गोबां लामानि ओमफ्राय ब्रिजनि समस्या दं मेनलि बिसोरा लामाजों ब्रिजजों मोनबानो बिसोरना जथेस्थ' आरो बाखियाथ' थिग थागानो दंखायो लामा आरो ब्रिज नांगौ आरो बेखौ आङो बे ओनसोलनि मानसि हिसाबै आं मिथिगौ बेखौ आं मावनानै होगोन आरो